बे समाव मोनसे गिदिर खौरां नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया लानानै फैदों। फिन दाहार लागोन आसाम सरकारा। नंगौ, फिन दाहार लागोन आसाम सरकारा। फिन दाहार लागोन आसाम सरकारा। नंगौ, फिन दाहार लानो थांगासिनो दं आसाम सरकारा। साफ्रोमबो आसाम बासिया दाहारखौ रुजुननो थियारि जादों। नंगौ, साफ्रोमबो आसाम बासिया दाहारखौ रुजुननो थियारि जादों। फिन दाहार लागोन आसाम सरकारा। फिन दाहार लानो थांगासिनो दं आसाम सरकारा। गाबोन गोदानै दाहार लानो थाखाय थियारि जादों आसाम सरकारा। गाबोननिफ्रायनो दाहार लानो थियारि जादों आसाम सरकारा। 500 कोटी रां दाहारनि बजाखौ फिन होगोन आसामनि सुबुंफोरनो। 500 कोटी दाहारनि बजाखौ फिन होगोन आसाम सरकारा। सप्तासे जायैयावनो फिन लाबावगोन 500 कोटी रां आसाम सरकारा। नंगौ, सप्तासे जायैयावनो 500 कोटी रां दाहार लाबावगोन आसाम सरकारा। दाहार लानो थाखाय दा रिजर्व बेंकआव इन्डियानो आर'जलाइ गथायदों सरकारा। नंगौ, दाहार लानो थाखाय आसाम सरकारा इन्डियानो आर'जलाइ गथायदों। आसाम सरकारा 28 दानावनो 43,000 कोटी रां दाहार लानायनि अजद दैखांदों खायसे बेरेखा दोलोआ। नंगौ, आसाम सरकारा 28 दानावनो 43,000 कोटी रां दाहार लानायनि अजद दैखांदों बेरेखा दोलोआ। 7 बोसोर खुंथाय समावनो आसाम सरकारा गासै 96,000 कोटी रां दाहार लादों होननानै खौरां मोनदों। नंगौ, 7 बोसोर खुंथाय समावनो 96 कोटी रां दाहार लानाय खौराङा सफैदों। बे समाव मोनसे गिदिर खौरां नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया लानानै फैदों। नंगौ, फिन दाहार लागोन आसाम सरकारा। 7 बोसोर बिजेपि खुंथाय समावनो आसाम सरकारा 96,000 कोटी रां दाहार लादों बे खौराङा सफैदों। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।